Harinath Debbarma songhai borok dukari nai borok ya je agi je senior leader borok kebo dukariya hani bagai Dopha ni bagai khai tongo pheba jeng nukha chini ha chini sason hin thanai rok bosta kanir nai rok onek ashas rikha janogonno onek jat Dopha ashas rikha जों तामनानि आरो फरिनार रंनो बांलादेशी रंनो हातार रहरबाय जिनि हा जिनि सासन काय तंनाय हिनि हिमारो निनि एनआरसी नि तैरां थुमारो बस्ता कानि मारो आव नों बस्ता कानि मानो बस्ता बुपुर कान राजनैतिक खायै बस्ता बुपुर कान हिमाले जे समय इमोशनल ngै थांगो जात Dopha नि बागै ओ हानि बागै जे समय निनि उपाय करै ngै थांगो आ समय न बस्ता कानो जे समय 11 दिन लेंटा आंदोलन खालाय माने बुइ मुनियो आबो मुनिनानि कग्या नों बुफुरो लेंटा जेनिनि हाकनि रिखिबै नों आंदोलन खायमानो आ आंदोलन बुफुर खायबा जखन इमोशनल ngै थांगो जखन बुखावा आगात नांगो आव ओ हात जिनि तुतैसे जिनि साजन करै जिनि तुतैसे जिनि कचगै तंखा जिनि सिनिमुं कमाय थानाका ओ तिप्रा सारक तां सिसाया हिनै नाय खा खामै खा नांगै लेंटा आंदोलन खायमासे अमा हायकना आंदोलन खायनानि नांगो लेंटा आंदोलन खानि सक्सेस दंखा लेंटा आंदोलन खायै जे तिप्रालेन सानमाने ओ लिडार्स रक जे लेंटा खायने तो खायकानो खा नांगै नाय बेबा अरनि जे अजामारकसे बरकसे लिड खायनानि रिंगा आबनि बागन कराय थांगो आर ताइ कायसा काखंगा बस्ता कानि नाय नों बस्ता कानि मानो निने जे बस्ता कानि माने ठीक न तंगो अमा हायकन आंदोलन खायना नांगो फियाबा निने अस्थिरता राजनैतिक निने अचंचलता राजनैतिक बाय अब बाय जात Dopha न मुथांगै माया तामो गिरातारि यूनिटी हिन तंगै खाबा नों ताबो नों गिरातारि यूनिटी तामो गिरातारि यूनिटी हिन नों गिरातारि यूनिटी हिनि कक साना निंगांकाय नों आगे जे सालां माने निने अ हा चिनि हा चिनि चिनि तामहिनानि फरिनार गु बेग रख हिनि हिमाने नों आब खाल खालाय तंगांकाय नों ठीक तंगाने फियाबा नों अर जे रां बाय पाइ तलांजाक माने जे नों रां आजि उइतलां माने नों जे रां बाय पाइजाक माने किन्तु अरवो जे लीडर अंगनानि हिंगांकाय अ लीडर रां बाय पाइजाक अंगनानि नांनाय अ लीडर एकमात्र लीडर हिंगांका बुबाग्रानि रांनि अभाब करै तंनानि अभाब करै चानानि अभाब करै नकनि अभाब करै गारिनि अभाब करै कोन अभाब करै रांचांनि चामिस बाय माइ जानाय एसिओ तंनाय गारि काहाम बिनि कोनो अभाब करै हायसे बनो जे पाइनानि कुनु बैंक कफानो रां सापुक जागे हिने बुबाग्रा सामाने अ लीडर सिनांगो अ लीडर सिनि बिसिंतिसेसों जिनि अ हाफ जिनि अ बरक Dopha फियक जांना हंकाय एकमात्र बुबाग्रा सिमन आबनि बागैनो बुबाग्रानो ताग्रक थारै जनगण रक जिनि तिप्रा सारक ताबो जिनि हाव जों गथां तंनानि हंकाय जिनि मानथाय मानानि हंकाय एकमात्र बुबाग्रानो हिनाय जों ताइको बुबाग्रानो एकमात्र हिनाय कष्ट हिया दुख हिया काय जों फायलायो बुबाग्रानो एकमात्र फियक नाय बुबाग्रानो चिनि हिनांनि जे लिडार्स हामबाय।